खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनाय गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय गिबियावनो बेनिफ्राय आं दाखालि सानसे सिगाङावहाय थारमाने जोंनि गामियावहाय फार्स्ट गिबिसिनै देग्लाय बैसागु फांसन बा बैसागु प्रग्राम फोरबो फालिनो लाहार फाहार खालामनाय जादोंमोन बिनि थाखाय आं मोनसे भिडिअबो होदोंमोन सिगाङाव आं बिनिनो दिनै फुल भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो सापर्ट खालामदो बिनिफ्राय आं दाखालि सिगाङावथ' जास्ट खोन्थानायल' खालामदों बिनिफ्राय आं मैयानिफ्राय दहायसिमावबो आं माखासे भिडिअ होबाय थाखादों आरो बिब्दिनो माबायदि प्रग्रामफोरा माबायदि जालांगोन आं बिदिनो माखासे मोसानाय एलबामफोरबो आं माखासे आपल'ड होबायानो ओमफ्राय दिनैनिफ्राय नैबे भिडिअआ फुल भिडिअ जागोन आरो फार्स्ट जागायजेननायनिफ्राय जोबजासिम आं ब्लग हिसाबै ब्लग बायदि खालामलांबाय थागोन भिडिअखौहाय लोगोफोर आं सिगाङाव बिनिफ्राय ससे हगारखाबायानो नोंथांमोनाबो नायदोंबा एसे बुजिखाबाय जानांगौ बिनिफ्राय आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर ब्लग बायदियै बिनिफ्राय आं जोबथारनायावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो अब्ला गासिबो क्लियारलि बुजिगोन बिनिफ्राय आं जोबथारनायावहाय फंनैसो खोथा बुंबावगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जेन'बा बे बैसागु फोरबो फालिजेननायावहाय गिबि खेबै देग्लायसो फार्स्ट टाइम नालाय जोंनि ओनसोलावहाय बेवहाय थारमाने दरथाम गामि एसे गोरोबनानै मोनसे बैसागु फोरबो खुंफुंनाय जादों आरो मोनसे आफाद खालामनानै बिनिफ्राय बे फोरबोखौ खुंफुंनायावहाय माबायदि मुलाम्फा जाखो माबायदि लस जाखो आं बेफोरनि सायावहाय फंनैसो जोबथारनायावहाय एसे बुंगोन आरो आं जिखुनु आंनि गोसोनि साननायाव आरो आं माबायदि आंनाव इसेबां मानि नलेजबो गैया आं बेखौनो जोबथारनायाव फंनैसो बुंगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बेनिफ्राय लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन आरो बेनिफ्राय आं ब्लग सिस्टेम खालामलांसै नैबे भिडिअखौहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम लोगोफोर जागायजेनथारनायनिफ्राय माबायदि जालांखो माबायदि खामानि मावखो बेफोरखौ आं गासिबो फारि खोन्थालांबाय थागोन आरो लोगोफोर बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर बेनिफ्राय जोंनि ओनसोलनि जानानै जिखुनु जोंनि बे बैसागु फोरबो फालिनायावहाय सोर माबायदि मोन्दों गोसोआव माबायदि गोजोननाय मोन्दों नोंथांमोना कमेन्ट लिरनानै बुंहरनो हागोन आरो बेनिफ्राय हानायमानि जाहाथे जोंनि ओनसोलाव बे गिबि खेब बैसागु फोरबो फालिनायखौ बयबो मिथियो जेरावबो दाब जायगायाव बयबो मिथिहैयो बिनि थाखायनो बयबो शेयार खालामलायदो आरो लोगोफोर बिनिफ्राय चेनेलाव जाय गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामदो बिनिफ्राय गावनि साननायखौहाय कमेन्ट खालामनानै फोरमायलाय हरनो हागोन आरो लोगोफोर कमेन्टआव बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावबाय बिनिफ्राय आं मैया मोनसे बैसागु फांसननि भिडिअ हगारदोंमोन ओमफ्राय आं दिनै बिनिनो गोदान ब्लग लाबोफिनबावबाय आरो नोंथांमोन आं हानायमानि खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं दा थांनो फैगासिनो दं आरो रेडि जानानै फैखाबाय आङो ओमफ्राय आं हानायमानि खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो दा लोगोफोर आंनि भिडिअआ गिबिसिनै स्टार्टिंनिफ्राय खामानि मावजेननायनिफ्रायनो जागायजेनबाय बिनिफ्राय नैबेयावहाय फ्लेग बा फिरफिला बिरहोनो थाखाय गुफुर गाबनि फिरफिला बानायदों आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बेवहाय सिखिरिनि गाब आखिनाय जादों बेवहाय लोगोफोर आं बिनिफ्राय खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आंजों लोगोसे आं हानायमानि शेयार खालामलांबाय थागोन Damrah, siapa? Poin ni. Woi, video mana nak? Woi, jangan woi dia. Poin ni. Oh, ambil poin ni dah guna. Tidak, mana? Pura-pura di gusti Aisyah. Light set pura belum bra. Damrahखौ नायनां खाथियाव बे थांखि आरो नोजोरखौ लानानै गुफुर फिरफिला बिरहोदों आरो बेनि बिरहोगिरि हिसाबै आंखौ हांख्रायनानै लाबोदों आरो आङो बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननायखौ आङो नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायबाय
नुगोन बेनि थाखाय बुजिनानै एबा फोसावनानै दोनखानो सानदों बा जाय बिथांमोनहा बे मुङाव गाबज्रि जायो आं बसुमतारी थाइगेरगुरिनि बे बिनानावा रेडि जानानै थाखा दैमु बर' थाइगेरगुरि बेबो रेडि जानानै थाखाथोंसै रश्मि बर' थाइगेरगुरिनि दंदुरि पदुमनि बर' थाइगेरगुरि सान्तना बर' थाइगेरगुरि सनाति नार्जारी थाइगेरगुरि बीना बर' महेन्द्रपुर साजिना बसुमतारी महेन्द्रपुर बिसोर बिथांमोनहा जाहाथे नैबे जोंनि बेयावनो माबा जागोनदां दा एसे सिगां होग्रोनानै EM उकिल मुसाहारि सारखौ गावनि आखाइजों जोंनि बे जौसांखौ बेखेवनानै होनो थाखाय रिबनखौ हासनो थाखाय आं बे समाव खावलायबाय प्लिज सार आरो MLA सारखौ मदद होफानो थाखाय खावलायबाय जोबोद जोबोद साबायखर मान बावनाय बेखौ जागायदो रिउना
दे एसे थाब फै दे समनि आंखाल नालाय अन्नानै बयबो थाब थाब बाहागो लालायदो जोंनो जिउआव थांनानै थानांगौआव बयनिख्रुइ देरसिन बेसेनथिया बेनो उन्दैया गेदेरखौ सन्मान होनाय आरो गेदेरा उन्दैखौ मान Roh. Bitia sorkani imsiyele no jolene unsonde bine thangna sayang sama bine thangna sayang ngi mo sa akit kono na isirla nam padre mai ngi mo sa akit Gelang mugati zain boro sengla
लोगोफोर बेनिफ्राय आं जोबनोहाय बयनिसिमबो गासैनिबो जानानै उन्दै गेदेर बिदा फंबाय आरो जोंनि गिबि खेब रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि जानानै आं गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो सानो आरो बे जिखुनु जों गिबि खेब देग्लायसो बैसागु फालिदों हिसाबै जोंनाव गोबां गोरोन्थि जालांदों जानो हागौ आं बिनि थाखाय जोबनायाव निमाहा बिनाय थाबाय गासैनिसिमबो मानो होनोबा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै सोरबाफोर बबे पिक्चारफ्राव बबे नुथायाव सावगारियाव मा गोरोन्थि नुलांदों कमेन्ट खालामनानै आसि खोन्थानानै आं कमेन्टआव बुंहरनो थाखाय एबा खिन्थानो थाखाय बुंनाय जाबाय आरो बेनिफ्राय आं जोबनायाव फंनैसो बुंनो गोसो जादों जे जोंनि बे दरथाम गामिजों गोरोबनानै जोंहा दा दरथाम गामिजों मोनसे बाजार कमिटि दं आरो जों बेखौ दरथाम गामिजोंनो जयैनो गोदोनिफ्रायनो जों गैयै समनिफ्रायनो सालायबोयो आरो बेनिफ्राय जोंनि बे ओनसोलावथ' बेबायदि बैसागु फोरबो खुनु दिन फालिफेराखै बेनिफ्राय जों गैयै समाव जों जोनोम जायैनि सिगाङाव फालिदोंना मादों आं बेखौ मिन्थिया आरो जों जाखिनिफ्राय जों जोनोम जाबोदों बेखिनिनिफ्रायनो जों बेफोरबायदि लांदां बा गुवार फोथारफ्राव जों प्रग्राम लानाय बेफोरबायदि हारिमु दिन्थिफुंनाय गावनि कालचारखौ मोनसे सावगारि दिन्थिनाय जों बेफोरबायदि नुबोआखै आरो दिनैसिमावहाय ओमफ्राय दा बेनोदि दिनै जोंनि इंराजि 12 एप्रिल बेनो गिबि खेब आरो बिनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदोंदि लोगोफोर थारमाने जोंनाव बे गिबिसिनै बिनि थाखायनो लोगोफोर आं जोबनायाव बयनिबो जानानै निमाहा बिग्रोनाय थाबाय बिनिफ्राय आं आंनि एसे बिबुंथिखौ आं बुंलांसै नोंथांमोना गोसो होनानै खोनासंलायदो थारमाने आं गिबियावनो जोंनि जायनाखि बे रंजालि बैसागु जोंनि ओनसोलाव खुंफुंनो एबा बानायनांगौ होननानै सानग्रोग्रा जोंनाव माखासे मेलेमजिबि आरो गोरों गोरा सारमोन दं आरो आं बिसोरखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंकिउ होनो सानो आरो साबायखर होनो सानो आरो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बिथांमोननो गिबियावनो जासिहोग्रोबाय बिनिफ्राय जोंनि बे रंजालि बैसागु खुंफुंनायाव गासिबो जाफुंसार होनाय बयबो नांथाबनानै गाव गावनि खामानिखौ दसे समबाबो सानसे साननैनि थाखाय दोनथ'नानै बे फोरबोखौ खुंफुंनांगौ मदद होनानै जाफुंसार होनायनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय बिनिफ्राय लोगोफोर आंबो पार्सनेलि आंनि जानानै आंखौनो निमाहा बिनो सानो आरो मानो होनोबा आं बैसागु फोरबोनि सायाव इसिबां आरो बिदि कालचारफोरनि सायाव आं बिदियाव बेफोरनि फारसे आंनियाव इसिबां मानि नलेज गैया जिखुनु आंनि गोसोआव बेरखांनाय आरो आं जा बुंनो गोसो जादों आं बेखौ एसे फंनैसो बुंसै बिनिफ्राय गोरोन्थि जायोब्ला आंबो पार्सनेलि आंनिफ्राय आंखौनो निमाहा बिनाय थाबाय आरो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायोबा अननानै बयखौबो निमाहा होनानै आं गिबियावनो आंखौबो निमाहा बिनाय थाबाय जोबनायावहाय लोगोफोर नोंथांमोनहाथ' भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदोंब्ला एसेबाबो बुजिबायानो बिनिफ्राय जोंनाव देग्लायसो फार्स्ट टाइम हिसाबै जोंनिया जेन'बा बे बैसागु खुंफुं आफादखौहाय बानजायदों एबा खालामदों जोंनि दरथाम गामिजों जोंहा मोनसे बाजार सुदेम बाजार होननाय दं नालाय जों गामियावहाय बेनो बे सुदेम बाजारानो बे बैसागु फोरबोखौहाय बानजायदों आरो बेनिफ्राय माखासे जायगा बा फिल्ड फोथारनि सायावहाय जोंहा टाइगारगुरि गेवलां फोथारावहाय लानाय जादों आरो जायगाखौहाय बिनिफ्राय थारमाने बे बैसागु होननानै बुङोब्ला जोंहा गिदिर गोलावफ्रा बुंलांनाय बायदिब्ला जोंनि बिबै बिबौफ्रा बुंलांनाय बायदिब्ला बैसागु होनोब्ला जे बर' हारिया बबे समनिफ्राय जोनोम जाजेनदों बबे समनिफ्राय उजिजेनदों बे समनिफ्रायनो फैफानाय होननानै मिथियो आरो एबा बुंनो हायो बे जोंनिफ्रायनो बर'नि दानाय लुनाय गाननाय जोमनाय राव हारिमु बैसागु फोरबो फालिथाय बेखौहाय बर' हारि जोनोम जाजेननायनिफ्रायनो उजिबोदों होननानै जों बयबो मिथिगौ जों बयबो बुङो आरो लोगोफोर मानो होनोब्ला जों बैसागुआ बबे समनिफ्राय जाबोदों होनबा बेनो बर' हारिया जे समनिफ्राय जोनोम जाबोदों बुहुमाव आगान होजेनदों बे समनिफ्रायनो जों बेखौ फैफादों होननानै बुंनो हायो मानो होनोब्ला जों बेफोरखौहाय थि लिरनानै दोननाय अक्ट'बर डेटफोर गैया बिनि थाखायनो जों बर' हारि जोनोम जानाय लोगो लोगो जोंनि राव हारिमु बेबो फैफादों होननानै जों बयबो साननानै लानो हायो ओमफ्राय आं गोबांथार खोथा बुंला लोगोफोर जोंहा थारमाने
फांसन खुंफुंनायावहाय जों गिबियावनो जोंनो मानि आंखाल जायो होनबा जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो आरो बिनि थाखाय जों फार्स्ट टाइम हिसाबै जोंनि आखायाव जोंनाव रावनावबो रांखान्थि गैया बिनि थाखायनो आं बेखौबो एसे बुंनोसै आरो ओमफ्राय थारमाने जों बे रांखान्थिनि सायावहाय बिब्दिनो जों गामि दरथामजों जों बिब्दिनो सिगां एसे मास मोनसेसो सिगाङावहाय जथुमा लेंलायनानै मिटिं लेंलायनानै रायलायदों आरो बिनिफ्राय जों बुंलायबाय गासिबो एसे एनै कालेक्सन खालामलायबाय बिनिफ्राय जों मेम्बारफ्रानो खुंफुं आफादनि मावथि हान्जाफ्रानो सोर जा हायो इसेबां जों थाइसे थाइनै मदद होलायदों आरो बिनिफ्राय मोनफ्रोम गामिनिफ्रायबो जों एसे एनै रां मदद होलायदों जाहाथे जों बे बैसागु फोरबोआ जाफुङो बेखौ मदद होदों आरो जों बयबो उन्दैनिफ्राय लानानै बोरायसिम गासिबो रायजो राजा गासिबो मदद होदों मदद होनायनि थाखायनो दिनै बे बेसेबा गिदिर प्रग्रामा जाफुंलांदों आरो आं सानाखैमोन जे गिबि खेब्लाबो बेबायदि इसिबां रंजा बाजा मिनि खुसि जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो सेथि फालिनाया बेबायदि जोबलांगोन होननानै आं सानाखैमोन जोबोद मोजाङैनो जालांदों रंजालि बैसागु फोरबोनिया नांलाय खमलाय गैयाजासे मिनि खुसि रंजा बाजा गावजों गाव रंजालायनाय सुखु फोरमायलायनाय अनलायनाय बेफोरनि गेजेरजों बारग'लांबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय आं आसा खालामो फैबाय थानाय समाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन खालामलांबाय थानो हागोन आरो गोबां दाब दाब जायगाफोरनि फंबाय बिनानाव आदा बाजै गासैबो रायजो राजा बर' सुबुंफोर बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिफ्राबो फैनानै बाहागो लाफैनो हायो आरो बयबो जाफुंसारो आरो जे गाव गावनि रोंगौथि उन्दैनिफ्राय लानानै जों जिउआवहाय मानसिफ्रा बयबो गावबा गाव मोनफा मोनफा टेलेन्ट थायो बयहाबो गावबा गाव रोंगौथि थायो बयबो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिलायनो हायो आरो बिनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो सोलोंनानै गेदेरसिम जों माबा मोनसे उन्दै लेभेलनिफ्रायनो माबा मोनसे मोजां खामानि जों दिन्थिलांनो हायो गावनि रोंगौथिखौ बेफोरनि गेजेरजों मोनसे गिदिर स्टेजफ्राव जों दिन्थिहैनो हायो आरो गावनि लाइफखौ जों जाफुंसार होनो हायो बेफोरबो मोनसे बेफोरबायदि बैसागु फोरबोनि गेजेरजों बेरखाङो बेनिफ्राय जोंनि रंजालि बैसागु फोरबो फालिना बेनिफ्राय जोबोरैनो मोजाङैनो सान्दुं दुङा अखा हाया बेफोरबायदिजोंनो जोबलांबाय जेबो दावराव दावसि एना एनि गैलायाजासे रंजा बाजा गावजों गाव अनलायनाय खौसेथिजों जों गिबि खेब बैसागु फोरबोखौ जों मोजाङैनो मोजां बारहोहरनो हाबाय लोगोफोर बिनि थाखाय आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर अननाय खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो गासै बर' रायजो राजानिसिमबो बेनिफ्राय आं गोबांथार बाथ्रा बुंला लोगोफोर फंनैसोल' बुंनानै आं आंनि बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायबाय थानो बागोन गोलावथार जायोब्ला गिबि खेब हिसाबै जों प्रग्राम बा आयदाफोरखौ गोबांथार लानाय जायाखै आरो बिनिफ्राय जों सेथि 9 बाजिनिफ्राय जागायजेनदों जोंनि प्रग्रामा सेथि आयदायावहाय फिरफिला उरायहोनाय लादों आरो हाबाफारिया बिनिफ्राय सेकेन्डआवहाय नैथि हाबाफारियाव बिब्दिनो हांख्रायजानाय सासे आलासि हांख्रायहरदों जोंनिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि EM सार आरो उकिल मुसाहारि सार बिथांखौहाय गाहाय आलासि महरै हांख्रायहरदों बिथाङाबो हांख्रायनाय लेखा थि समावनो नुजाफैदों सारनिसिमबो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर खुलुमनाय बावहरनाय थाबाय बिनिफ्राय जोंहा आलासि बरायखांनानैहाय आलासि सिनायथि होनाय आरो बिनिफ्राय आलासि सिनायथि होनायनिफ्राय जोंहा मान सनमान लालायनाय आरो उन्दैखौ अननाय गेदेरखौ खुलुमनाय बिदिनो गावजों गाव मान सनमान लालायनाय हाबाफारि आरो बेनिफ्राय जों हारिमु गाव गावनि रोंगौथि हारिमु दिन्थिलांनाय हाबाफारि आरो बेनो जोंनि हाबाफारिया गोबांथार लायाखै बिनिफ्राय हारिमु बादायलायनायखौ लानाय जायाखै लोगोफोर बिनिफ्राय फैगौ उन बोसोरनिफ्राय बेबायदि खालामनो होन्दों आरो नायनोसै आंहाबो गोसोआव आसा दं फैगौ बोसोराव जाहाथे बिनिफ्राय गोग्गोमसिन खालामलांनो हायो देग्लाय फार्स्ट टाइम हिसाबै माखासे खामानि मावनायफ्रावबो एसे मिलाया बा रोंजोबा बेफोरबायदि नुदों आरो थेवबाबो मोजाङैनो जाफुंलांदों फार्स्ट टाइम हिसाबै जों नाजाबाय थायोबासो बयबो बुद्धि बा सोलो मोनलाङो नालाय बेनिफ्राय मोजांनिफ्राय मोजांसिन हालाङो नालाय बेनि थाखायनो बे फार्स्ट टाइमाव आं बेफोरबायदि जानाय मोनदों आरो अब्लाबो जोबोद रंजा बाजायैनो बारलांदों दा लोगोफोर आं बिदिब्ला गोबांथार बाथ्रा बुंला आं फंनैसो बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय फैबाय थानाय बोसोराव जाहाथे बेनिफ्राय साबसिनै जोंनि गोसो गोरबो बयखौबो रंजाहोनो हायो आरो गासैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामो आं बेखौनो जोबनायाव बुंबावबाय लोगोफोर बेनिफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला एबा गोरोन्थि नुदोंब्ला नोंथांमोनखौ आसि थुनानै बुंनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय बिनिफ्राय जोबनायाव खेबसे बयखौबो खुलुमबावबाय लोगोफोर गोसो गोथारै जय बर' हारिनि जय